Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो आरबी फिल्म प्रोडक्शन YouTube चेनेलनि आन्दारावहाय फैनो गोनां गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअआ मा जागोन। स' लोगोफोर आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो। स' लोगोफोर आरबी फिल्म प्रोडक्शन YouTube चेनेलनि आन्दारावहाय फैनो गोनां बे गोदान आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय मिनिस्लु मेगन आरो बे मिनिस्लु मेगन आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअआव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि दैजि बसुमतारी बिथांखौ आरो बे गोदानै फैनो गोनां मिनिस्लु मेगन आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बितु नार्जारी बिथां आरो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन आरो करिय'ग्राफखौ खालामदों दीपक दे बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे गोदानै फैनो गोनां मिनिस्लु मेगन आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ जोङो साननैसोनि उनावनो आरबी फिल्म प्रोडक्शन YouTube चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' लोगोफोर जाय नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नोंथांमोना साननैसो नेना थाथ'दो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर आरबी फिल्म प्रोडक्शन YouTube चेनेलनि आन्दारावनो गोदान मोनसेबाव अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअआव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा कमेडियान आरो एक्टर फैलाजे बरगयारी बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो प्रडिउसार रिया ब्रह्म बिथांखौ। ओमफ्राय लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आं मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै जायनि थाखाय नोंथांमोनजों शेयार खालामजोबनो हायाखै स' बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर रिया ब्रह्म आरो फैलाजे बरगयारी बिथांमोननि बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना होनानै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।